আমি জানো যে কাইলৈ যে ষ্টুডেণ্টছ ডে বা ছাত্ৰ দিৱস আছে, ছাত্ৰ দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি PTC এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে এবাৰ কেৰিয়াৰ মেলাটো কৰাৰ উদ্দেশ্য এইটোৱে, যিবোৰ আমাৰ ক্লাছ নৱম মানৰ পৰা দ্বাদশ মানলৈকে আছে তেওঁলোকে ভৱিষ্যতে ধৰক কেনেকুৱা ধৰণৰ পথ বাছি ল'ব এই বিষয়ে বেছিকৈ সচেতনতা বৃদ্ধি কৰাৰ কাৰণে আৰু তেওঁলোকক বিভিন্ন তথ্য দিয়াৰ বাবে আজি এনেকুৱা এটা বড়োলেণ্ড কেৰিয়াৰ মেলাৰ আয়োজন কৰা হৈছে। এইটো উদ্দেশ্য যে আমাৰ যিবোৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বৰ্তমান স্কুলত বা কলেজত আছে ভৱিষ্যত তেওঁলোকে যাতে গম পায় যে কেনেধৰণৰ পথ মেডিকেল লাইন হ'ব পাৰে, অভিযন্তাৰ ক্ষেত্ৰত হ'ব পাৰে বা প্ৰশাসনিক বিষয়া, তাৰ কাৰণে তেওঁলোকে কেনেকুৱা ধৰণে প্ৰস্তুতি চলাব বা অনুশীলন কৰিব তাৰ বাবে আমি এটা সচেতনতা বৃদ্ধি কৰাৰ চেষ্টা এটা কৰিছোঁ। আৰু ইয়াত কাইলৈ ছাত্ৰ দিৱসো থাকিব, ছাত্ৰ দিৱসৰ লগতে আপোনাৰ বিভিন্ন ধৰণৰ প্ৰতিযোগিতাবোৰ থাকিব। ছাত্ৰ বিভিন্ন মহাবিদ্যালয়বোৰত বা শিক্ষানুষ্ঠানবিলাকত এইবাৰ এনেকুৱা অনুষ্ঠান কৰা হৈছে। আৰু কেৰিয়াৰ মেলাৰ উদ্দেশ্যটো যে আমাৰ বিশেষভাৱে বিদ্যালয়ৰ বিভিন্ন অঞ্চলৰ ধৰক বহুতে কিছুমান গম নাপায় যে ধৰক ITI আছে, পলিটেকনিক আছে, আমাৰ CIT আছে, আমাৰ মেডিকেল কলেজ আছে, এইবোৰত কেনেধৰণে তেওঁলোকে প্ৰস্তুতি কৰিব। সেইকাৰণে আমি CITৰ পৰা আমাৰ ইয়াতে বিশেষজ্ঞ আছে, আমাৰ ইয়াতে কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজৰ পৰা ডক্টৰ আছে, আমাৰ ইয়াতে ধৰক ITIৰ পৰা আছে, বিভিন্ন চৰকাৰী প্ৰতিষ্ঠানবিলাকৰ ৰিচাৰ্চ পাৰ্চন আমাৰ আছে, তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক কথা পাতিছে। লগতে আমাৰ প্ৰতিৰক্ষা বাহিনীৰ ডিফেন্সৰো আমাৰ অফিচাৰ আছে, তেওঁলোকেও এইটো জনাইছে ডিফেন্সত কেনেধৰণে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসমূহে ভৱিষ্যত যোগদান কৰিব পাৰে। এইসমূহ উদ্দেশ্য লৈ আমাৰ এই বড়োলেণ্ড কেৰিয়াৰ মেলাৰ আয়োজন কৰা হৈছে। এইটো আমাৰ গোটেই 5খন জিলাতে কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজত, উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম কলেজ কাজলগাঁও, মুছলপুৰ কলেজ মুছলপুৰ, তামোলপুৰ কলেজ তামোলপুৰ আৰু ওদালগুৰি হাই ছেকেণ্ডেৰী ওদালগুৰি, একেধৰণে তাতো কেৰিয়াৰ মেলা আৰু দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে ছাত্ৰ দিৱসটো আয়োজন কৰা হৈছে। যিমান দেখিছোঁ আমাৰ 700 বেছি, আমি 1000 আমি ভাবিছিলোঁ, আমি আলোচনা কৰিছিলোঁ, কিন্তু মহাবিদ্যালয়ৰ যদি আমি বিদ্যালয় চাওঁ আমাৰ 1000তকৈ বেছি আছে। আমাৰ বিদ্যালয়ৰে 700তকৈ বেছি এতিয়ালৈ পঞ্জীয়ন হৈছে আৰু মহাবিদ্যালয়বোৰ আছে। তো আমি ধৰক খুব ভাল এইটো এটা দিশ যে আমাৰ কোকৰাঝাৰৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু আমাৰ বেলেগ জিলাতো খুব ভাল দিন যে শিক্ষা বিভাগৰ যিবোৰ কাৰ্যসূচী চলি আছে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত যে সচেতনতা বৃদ্ধি হৈছে তাৰ এটা এইটো দিশ হয়। আৰু আমাৰ 1000তকৈ বেছি আজি ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াত আহিছে আৰু আমি আশা কৰোঁ তেওঁলোকে ভৱিষ্যতত কিবা এটা ভাল কাম কৰিবলৈ সাহস পাব আৰু অনুপ্ৰেৰণা পাব। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो एबसुनि सासे मावथि हिसाबै बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर बिथांखौ साबायखर बावदों। जिहेतु BTC निफ्राय जिहेतु एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय फरायसाफोरनि थाखाय बड'लेण्ड केरियार मेला बे हाबाफारिखौ दिनैहाय बड'फ कन'लज ब्रह्मनि 60थि जोनोम सानजों सोमोन्दो लानानै बेखौ 30 आरो 31 बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बे हाबाफारिखौहाय लानाय जादों। मोनफ्रोमबो इन्स्टिटिउसननि फरायसाफोरखौ लानानै फारियै बेवहाय डिफेन्स जायफोर दिनै फरायसाफ्रा पेरामिलिटारि आर्मि पुलिस जानो गोसो बा अफिसार आर्मिनि जानो गोसो बेवहाय डिफेन्सनिफ्रायबो लानाय जादों, बा गुबुन मेडिकेल लाइननिफ्राय दङ बेवहाय साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो गुबुन आदार्स बेवहाय गुबुन गुबुन बिथिंजों बेवहाय गासैबो जे फरायसाफ्रा गावनि थांनानै थानायाव बा MN लाइफआवहाय मा जाहैनो गोसो बेखौ लानानै दिनैहाय बिभिन्न इन्स्टिटिउसनावहाय मावबाय थानाय रिसार्च पार्सनफोरखौ लानानै दिनै खुंनाय जादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव फरायसाफोरखौ हांख्रायहरनानै दिनैहाय बेवहाय गार्लस कलेज नाराबारि बेवहाय खुंनाय जादों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो सासे बिबानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय थांनाय गोलाव समनिफ्राय 2006 सननिफ्राय सोलोंथाइ बोसोर आरो सोलोंथाइ जे जावरिखांनाय आथिखालाव बेखौ लानानै दिनै मोनसे मिशनखौ लानानै दिनै हाबाफारि मावबाय थादों। मानो होनबा थांनाय गोलाव समाव जों नुदों जोंनि जे कलेज बा इउनिभार्सिटि जायफोर फरायबाय थादों बा जायफोर सिगां समावहाय माने हाई स्कुल बा ME स्कुलाव फरायबाय थानाय सम, बे समावहाय बेबायदि जोङो केरियार मेला बा जिउ राहा दानायनि सायावहाय बेबायदि जोङो मोनबोफेराखैमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 सननिफ्राय जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौहाय गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे सासे हिउमेन रिसोर्स दानो थाखाय बा क्वालिटि गोनां दानो थाखाय बा बयबो गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि बे राहाखौ थांनाय समनिफ्राय खामानि मावबोदों। दिनैबो क्वालिटि इडुकेसन मुभमेन्टखौ फोसावनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। दा जोंनि थांखिया बेनो, साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि सुबुं सम्पद जानांगौ, बेखौ लानानै दिनै जोङो गुरुत्तयै भाबै जों खामानि मावबाय थादों। दा नैबे BTR गभर्नमेन्टनि जे अर्गानाइजआव बानजायनायाव बा जों दुलाराय बर' फरायसा आफादनि कलाबरेसनावहाय
जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा नैबेनिफ्राय माबा नङा माबा मोनसे सोलोंनानै गावनि जिउआवहाय जे मोनथिनो गोनां माखासे आद्रा थानाय बेखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों मिथिनानै बिथांमोनहा आरो गावनि जे एम लाइफआवहाय साबसिनै बिथांमोना क्लियार जानानै जाफुंसार जाहैनो हागोन जों बेखौ आसा खालायदों। मानो होनबा नैबेबायदि प्रग्रामा जों फरायसाफोरनि थाखाय बहुद माने प्रयजन जों नुबाय थादों बा नायदों, जों स्टाडि खालायदों। जोंनि ओनसोलावहाय बेबायदि गोनांथिया जोबोद दङ। मानो होनबा गुबुन माने जोङो जौगालु जायगाफोराव जों नायदों बा दिल्ली बा मुम्बाइ बा महाराष्ट्र, केरेला, मिज'रामफ्राव दिनैहाय उन्दैनिफ्रायनो बिथांमोनहा माने IAS, IPS बा अफिसार लाइनजों बा सिभिल सार्भिस बा डाक्टर मेडिकेलनिफ्राय लानानै साइन्स एन्ड टेक्न'लजि डिपार्टमेन्टआव गुबुन गुबुन बिथिंजों बिथांमोनहा उन्दैनिफ्रायनो बिथांमोना ट्रेन आप खालायनानै दिनै बिथांमोननि जे माइन्ड अफ ब्रेनावहाय जे उन्दै समनिफ्रायनो बिथांमोना गाव गावनि थांखिखौ बासिनानै लानो हायो। नाथाय जोंनियावहाय बेबायदि एभेलेबेल बेबायदि रिसर्स पार्सन बा बेबायदि एक्सपार्टफोर गैयैनि थाखाय जोङो माखासे जे मिथिनांगौ दङ आद्रा थानाय मिथिनांगौ बेखौ जोंनि फरायसाफ्रा आबुङै मिथिया। दा दिनै जे गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेबायदिखौ दिनै गोसोखांनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु कुवालिटि इडुकेसननि मुभमेन्ट लादों, बेखौ जोंनि खामानि मावनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ